बेजोंल' खोथा नङालै अनजिमा बेयाव नोंनि मान सन्माननिबो खोथा दङ रायजोफ्रा बुंगोन सासे बावनासा जानानै अख्रांनि हाथरखिखौ थुख्लायनो सानदों नाथाय अननायाथ' आंनि गोरबोआवबो सोमजिखाबाय अब्लाबो नोंजों आरो आंजों गोबां फाराग दङ मानो अनसुमा नों थांद' अनजिमा सान्दुं गोसा नोंनि रैरुब महरा सोमलांगोन जेबो जाया अनसुमा नोंखौनो आंनि साया साननानै लागोन बिदिब्ला नों आंखौ अननायखौ दोनथ'दो नाथाय नों दिनै आंखौ रंजाहोनांगोन प्लिज अनसुमा दे न प्लिज